बिजामादैया सोरनिबा बोरमा थांनायखौ देनानै जाबाय बिखुनजोआबो बे बिजामादैनाव बेरायहैनो होननानै बेरायहैदोंमोननो आरो दाना बिखुनजोआबो थांबाय नालाय बे बोरमा बेदरखौ एवना होबाय आयै बोरमाया दहाय ओरै खालामनायसो मानसिखौ सोरबा दाखोन्थाखा बोरमा बेदर मोनजादों होननानै बिखुनजोनाव माबा बिजामादैनाव मा ओंख्रि मोनजाबोखो होनबा गैया सवाबिन माबा माबिसो होनना खोन्था होननानै बुरिया लोबथोबफेना लामा लामा बुंबोगासिनो आंलाय मानो खोन्थानोसै बिजामादै बोरमा खावनानै जानायखौलाय जानानै दाना सेंग्राफोर थालो सेंबायदों आबै मा होनदों मा बोरमा खावनाय मानाय होनदों नै जाव इसिनाव आंहा बोरमा बेदर मोनजाबोबाय बिदिनो होनलांगासिनो आबै मा जादों बोरमा जाव इसे आं जानो हरदों मा जादों मा जावबो खोन्थाया आं रावनोबो खोन्थाथारा बिसोर दाना बिसोरो गामियाव मिथिं खालाम दुदुब दादाब बिदि जागोन ना जाया जायो नङा होमबा सिखाव बे सालाया खान्दा होननाय बायदि बे जालांगासिनो दं